बिफाया प्रेसार जानानै गोलैलायनानै थाबा हरनि 3टा 4टा गाहामाव नोंसिनाव थाङा जागौ नोंसोरखौ लानानै गारिजों। हाबानि उनाव नोंनि नामावनो खुसि खुसि बे गारिखौ बायनानै होदां। बेखौबो आंनि नामाव आं लिरफिननो गोनां जाबाय नोंनि आखलनि थाखाय। फिसाखौबो जोनोमनि सिगांनो गारनो थांदोंमोन। डक्टरा दिनैसिम साखि होनो हागोन। डक्टरजों नोङो लायाबा उनावहाय गिनो गोनां जायो। मोनफिनगोन मोनफिनानायावसो नों लादों गाबै गाबै। फाग्लिबायदि आं बुंनो गोसो गैयामोन। आंनि गोरोन्थि। मानो गोरोन्थि होनोबा नोंखौ आं मिथियासो लाबाय। आं दुखु होदों मादों होनो। आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों नोंखौ। बिबौ थैआंनाव नायनायावनो आंखौ डाइभर्स बिदों मादों। बिनिफ्राय थांफिनो नों मबाइल देख्रेबदों होनना थाख्लाय सारखौ आं मोनायाव दोननानै डाइरेक्ट बेंगल थांदों। आं दुखुजों ओंखाम जाया लोङा थादों। मोनायाव जिरायबाय थादों आं बिसिनायाव। डाइभर्स बिजाबाय थानायनि आइ फैनांला फैनांला होननायनि। ओमफ्राय हिनजावखौ बिसिना गरम खालामबाल' नांगौ माबा माबि होनबाय थादों। आं थानो हायिनि हिनजावखौ बुवा होननानै प्रमिस लादोंमोन। आं थानो हायियाव आं नोंनि मबाइलखौ देख्रेबदों टेबोलनिफ्राय खननानै खुबैख्रबदों आं। आंखौ केस होनो थांनो नागिरदों नोंसोर। ओमफ्राय बिनि फैसाखौबो नों लाफिनजोबखाबाय। बिनिफ्राय आं दुखु जानानै नोंसोर बखिबाय थानायाव आं नांलायबाय थानो बायो। जेराव नांलायो आं थाया। फैनानै थाफैदों आं गोदाव सोराव लोगोफोरनाव। जेब्लासिम नों लिंहरफिना नों आंखौ गारनानै थाफैयो होननानै। ओमफ्राय बिनि उनाव आं हाला फैदों गथ' डेलिभारि जानायावबो। आं डेलिभारिखौ आंनो पेमेन्ट खालामजोबदों। नों थगायनो रोङाबा बुंनानै लागोन नोङो। आंनिनो फिसा आंहा जेबो साननाय गैया बाव लाख थाखा थांदोंबाबो। बिनि उनाव जेब्ला आं क'क्राझार हाला फैखाङो आंनि बिमा बिफायाबो आंजों सम समबाबो रायलायो। दुखुजोंनो बिसोरो मोनसे जायगानि हाखौ फानजोबनानै गोदाव सोराव उदालगुरियावनो थाफैफिनदों। बिसिनाल' थायोमोन। बागान बायदिसिना बानायबायमोन। बिनि उनावहाय जेब्ला आं हा लानानै थांफिनो नोंनि जायगायाव बेंगलाव हाबैखांनां क'क्राझाराव गावनि नामावबो नों हा लानो गरम जादों। जेब्ला आं बुंदोंमोन आंनि मामि बाबाखौ हा नेटावथ' दोनफैनोसै नामा रावबो गैला। बिमा बिफाखौ दोनफैनोसै हा लादों। नों बुंदों नों थगायाबा इसोरनि कसम लाग्राबा बुंगोन नोंनि बिफायाबो। नोंनि बिफाया बुंदों हिनजावनाव सोंग्रोनांगौ गासैबो डिसिसनखौ। आं मानो सोंलायनो नांगौ आंनि मामा बाबाखौबो लाबोनानै दोनफैनायाव। आं बावबो बिराद दुखु मोनदों। फार्स्ट टाइम बुनायाव बिदिनो जादों। आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों।